2024 मायथाइनि फेब्रुवारि दानाव जानाय एचएस आनजादनि फिथाइखौ दिनै फोसावबाय। लोगोसे बे एचएस आनजादनि फिथाइखौ फोसावखांनायनि उनाव गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय गोबां फरायसाफ्रानो गोबां जौखोन्दो लाना उथ्रिसार जानो हानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो खैराबारिनि इउएन एकाडेमी एसआर सेकेन्डारि फरायसालियाबो देग्लाय गिबि खेब एचएस आनजादखौ होदों। आरो बे गिबि खेब एचएस आनजाद होनायावनो इउएन एकाडेमी एसआर सेकेन्डारि खैराबारिनि फरायसाफ्रा मोजाङैनो मोजां आनजादनि फिथाइखौ मोननो हादों। लोगोसे बेनिनो सानै फरायसाया गोबां बांसिन जौखोन्दो लाना उथ्रिसार जानो हादों। इउएन एकाडेमी एसआर सेकेन्डारि खैराबारि फरायसालिनि सानै गोबां जौखोन्दो मोननो हानाय फरायसानि मुङानो जादों भुमिका बर'। भुमिका बर'आ 89.60 जौखोन्दो मोननो हादों। लोगोसे जोंमा बर'आबो 84.40 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बेबादिनो इउएन एकाडेमी एसआर सेकेन्डारि खैराबारिनि फरायसाफ्रा एचएस आनजादाव मोजां जौखोन्दो लाना उथ्रिसार जानो हानायनि थाखाय इउएन एकाडेमी एसआर सेकेन्डारि खैराबारिनि गासै फोरोंगिरि आरो फरायसाफ्रा गोजोननाय आरो रंजाखांनायखौ फोरमायदों। जोंनि फरायसालिखौ 2022 मायथाइयाव जोङो गायसनदोंमोन। बेवहाय जोंनि बे हाई सेकेन्डारि फार्स्ट इयाराव फार्स्टआवनो स्टुडेन्टआ एसे खममोन। अनलि 22 जनल' जों मोननो हादोंमोन। नाथाय बिनिनो सानैसो गुबुन गुबुन आयदायाव फरायनो थाखाय ओंखारलांदों। दा जोबथायाव बिथांमोना अनलि 18 स्टुडेन्ट फरायसाफोरा होदोंमोन। दा बिनिनो गासैबो पास जादों होननानै बुंजायो। जोंहा सानै स्टुडेन्ट बिथांमोना फरायसालियाव फैखायामोन, नाथाय बिथांमोना गाज्रि खालामबाय। दा आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। हाइस्ट पार्सेन्ट जोंहा मोननो हादोंदि 89%। बिथाङा जोंनि फरायसालियावनो फरायनानै पास जादोंमोन। मेट्रिकआवबो गोबां पार्सेन्ट लानानैनो हादोंमोन। दा बेनिखायनो बिथाङा दिनैबो हाई सेकेन्डारिनि फाइनाल एग्जामाव 89% मोननो हादों। आंनि जोबोद बाख्नायथावना खालामदों बिथाङा। बेखिनियानो आरो। फैबाय थानाय बेट्सआवबो दायो जिहेतु सेकेन्ड बेट्स फैगासिनो दङ। बे फैबाय थानाय समफ्रावबो बिनिख्रुइ बांसिन मोजां रिजाल्ट खालामनो हागोन होनना सानो ने? फैबाय थानाय दा सेकेन्ड बेचआवथ' जोंहा बेयावबो एसे स्टुडेन्ट खम। बेयावबो 20 जों मोननो हादोंमोन। नाथाय गुबुन फरायसालियाव बिदिनो गुबुन लाइननि फरायनो थाखाय बिथांमोना ओंखारलांनानै दिनै मात्र मा दङ जोंनियाव 17 जन स्टुडेन्ट दङ। दा जोंनि नैबे फार्स्ट इयारनि रिजाल्टखौ नायोबा जोंहा बेबायदिनो 89-90% जोंहा मोननो हादों स्टुडेन्ट मोना। दा फैबाय थानाय नेक्स्ट इयारावबो जाहाथे 90 मोनगोन आं बेखौ आखा खालामो। आरो बिथांमोनखौ मोनहोनो थाखाय जोङो नाजागोन। जोंनि फोरोंगिरिफोराबो गोबां लेबार खालामगासिनो दङ, एबा थांनायावबो गोबां लेबार खालामदोंमोन। मानो होनबा गोबाङानो सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजननि स्टुडेन्टसोमोन। दा बिथांमोना गोबाङानो फार्स्ट डिभिजन मोननो हादों। डिस्टिंसन सासे, स्टार सानै आरो बिनिफ्राय फार्स्ट डिभिजन 8 जन बेबायदि मोननो हादों। फैबाय थानाय स्टुडेन्टफोरखौबो जोङो जाहाथे बेबायदि मोनहोनो थाखाय जोङो नाजागोन आरो मोनहोथारगोन। जोङोथ' 2022 मायथाइयाव जेब्ला जोङो हाई सेकेन्डारि सेक्सनखौ गायसनदोंमोन, बियो जोङो इंलिस मिडियामावनो फोरोंदोंमोन। दा जाय स्टुडेन्ट बिथांमोना 89% मोननो हादों, बिथां स्टुडेन्ट मोनाहा इंलिस मिडियामावनो फरायनानै बेखिनिखौ मोननो हादों। नाथाय फैबाय थानाय दा सेकेन्ड इयार स्टुडेन्ट मोना बर' मिडियामावहा लिरगोन, एबा बर' मिडियाम लिरनानै फार्स्ट इयारखौ जोङो एग्जाम लिरहोबाय। दा बेखायनो आङो गावखौनो गाव बुंनो हायोदि जाहाथे बर' मिडियाम लिरनानै जाहाथे 90% मोननो हायो, आं बेखौ आसा खालामो। आरो बिथांमोना मोनगोनखौ आङो साननो हायो आरो। नाय मोनदो जोंनि जिथु खस्थ'नि फिथाइखौ मोननो हाबाय होननानै जों सानदों। आरो बेबायदिनो जों बयबो फोरोंगिरि स्टाफआ गासैबो खस्थ' खालामदोंमोन, आरो फरायसाफोराबो खस्थ' खालामदों। थ' बे हिसाबैनो फिथाइखौ मोनदों। आरो थ' बिसोरनि फारसे जोंनिफ्राय बोर सारस्रिनाय थाबाय। आरो गिबियावनो खुलुमबाय आरो बरायनानै लाग्रोबाय। दिनै जिहेतु रिजाल्टखौ मोनबाय, ओमफ्रायो पार्सेन्टेजआ 90 नङा 89.6। स' सेटिसफेक्सन गैया, अब्लाबो अके होननाय बायदि जासिगोन। टाइम टेबोल होननाय गैयानोमोन। बुंनो थाङोब्ला
मालाबा इखिनि लेसनखौ फरायगोन बा इखिनि एन्सारखौ आं माबा बुजिनो नाजागोन बिदिसो फरायोमोन आरो साबायखरथ' माने आं इनभाइरमेन्ट आंनि सोरगिदिं जाय दं आं मेगन फिदिंनानै जायखौ नुयो बिसोरखौनो आं साबायखर होनो सानगोन बेनिफ्राय बांसिनै माने फोरोंगुरुफ्रा माबायदि फोरोंनाय समाव माबायदि फोरोंगुरुफोराबो माने जोबोर सिनसियारलि जोंखौ फोरोंदों माने जोंनो जिहेतु बे स्कुलनिफ्राय फार्स्ट बेच महरै माने जोंखौ एसे माबा खालामदों टिचारमोन बिथांमोना जेनेबा एसे रिसपन्सिबिलिटि थायो फार्स्ट बेच हिसाबै स' बेखायनो मोजां खालामनांगोन बिदि होननानै जोंखौ बुजायोमोन क्लासाव आरो बिदिनो बहुद बिदिनो खोथा ओंखारोना माखासे मोजांबो गाज्रिबो ओंखारो बेफोरखौ लानाबो जेनेबा बुजायोमोन आरो मोनबेसे आयदायाव लेटार मार्क लाखो लेटारा आंना टटेल जोंनाथ' 6टा साबजेक्ट जायो 6टानिनो मोननै कर एमआइएलजों ओमफ्राय इंलिसजों कर साबजेक्ट स' आंना लेटारा इंलिसाव थायासै बाखि बे साबजेक्टआव थाजोबदों ओमफ्रायो बिदिनो जाय साबजेक्टआ आंनिया 4 साबजेक्ट बेयावबो लेटारानो दं खिन्थु इंलिसाव मोनासै बेखायनो मोनब्रै जाहैबाय टटेल मोनगोन होनना सानदोंमोन ने इंलिसाव आं बेसेबांखौनो होननानै आं आसा खालामखानायमोन ओमफ्राय इयुनाव मा जानो सिमां दं इयुनावथ' माने जेनेबा माबा मोनसे नङा मोनसे मावथारनानै बुहुमाव गावखौनो सिनायथि होनाय आरो सासे मोजां सुबुं महरै आरो बयखौबो जाहाथे हेल्प खालामनो हेफाजाब खालामनो हायो बिदिनो जाहैगोन आरो बबे माने कलेजाव मुं थिसननो सानदों बेखौ आं दा सानथ'वाखै मोजाङै बेसेबां पार्सेन्ट लाखो आंनिया 84.4%। ओमफ्राय नोङो बिदि टाइम टेबोल बानायना लादोंमोन मा बेबायदि आंनिया टाइम टेबोल गोदोनिफ्रायनो गैखाया जि समाव मोनो बेखौनो फरायदों बेनिफ्राय नोंनि बबे आयदायाव माने लेखा मा मोनदों आं इंलिस आरो इडुकेसनखौ गारनानै बे मोनब्रै साबजेक्टआव मोनदों ओमफ्राय दायो बबेयाव मा आयदायाव फरायगोन सानदों आं मेजरखौ जुग्राफियाव लागोन सानदों बबेयाव कलेजाव कलेजखौ बिदिनो सानथ'नाय जायाखै ओमफ्राय बे उन्दै नोंनि दुइसिनफोरनिसिम मा होनना सुबुरुन आं उन्दैफोरनिसिम बेखौनो बुंनो सानोदि जिबायदि सोलिलांदो बिदिनो सोलि खिन्थु मोजाङै सोलि बांसिन नुयो दिनै जोङो माने दायो स्कुटि नङाब्ला बाइक नङाब्ला कलेजफ्राव फैया लाथारनांगौ नामा आं स्कुटि आरो बेफोरबायदि गारि माने लाथारनांगौ होननानै साना मानोना जों गासैजोंबो फैनो हायो मात्र सोलोंथाइखौल'सो लानो हानांगोन मोजाङै आंनि मुङा थरायना दैमुस्रि बर' आं थाखो जिआव फरायो दिनै सेकेन्ड इयार फाइनाल एग्जामनि रिजाल्ट होदोंमोन बेयाव जोंनि इउएन एकाडेमि खैराबारिनिफ्राय फार्स्ट बेच माने आब'मोना होदोंमोन जों दिनै जोबोद रंजाखांनाय मोन्दों बेबायदि रिजाल्टखौ मोननानै जोंनि स्कुलनिफ्राय सासे आब'आ 89.6% लानानै मोजाङै मोजां उथ्रिनो हादों जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जाहाथे जोंबो इयुनाव बिदिनो पास खालामनो हायो बिसोरनि साय साबसिन जों बेखौनो मिजिंथियो बेनि थाखायनो जों नाजागोन नार्जारि जों दिनै सेकेन्ड इयार एग्जामखौ रिजाल्ट मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों फैबाय थानाय एग्जामावबो जों बिदिनो बिनिफ्राय बांसिन पार्सेन्ट लानानै उथ्रिनो थाखाय नाजागोन जों मिस सारमोनजों जिखिनि साजेसन लानांगौ बेखौ सानफ्रामबो लागोन आरो बेबायदिनो जोङो फैबाय थानाय एग्जामखौ मोजाङै मोजां पास खालामनो थाखाय नाजागोन आंनि मुङा कनक बर' दिनै जों बिथांमोननि रिजाल्टखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों बिथांमोना जोंनि खैराबारि सिनियर सेकेन्डारि इउएन एकाडेमियाव गिबि बेट्समोन फाइनाल एग्जाम ओइचएस फाइनाल होग्राया दा बिथांमोननि रिजाल्टखौ दिनै खोनानानै जों जोबोद गोजोनदों बिथांमोना इंलिस मिडियामाव एग्जाम लिरनानैनो बेखिनि पार्सेन्टखौ दिखांनो हादोंबा जोंना देग्लाय बर' मिडियाम जादों बिनि थाखाय जोंबो गोबां नाजागोन गोबां बिसिनिख्रुइ साबसिन हामसिन खालामनो नाजागोन नाजानाया बेखिनिया जोंनाव थागोन दायो जों बेबादिनो
बिथांमोननि रिजाल्टनि सायाव जोङो फल' खालामनानै आवगायलांनो सानदों आरो गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन